itu bos asli amar itu bos moi माने की बोलबा यार की आसे गुमबायसना बाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो मोनसेया जागोन गाज्रि गाज्रि एक्टिं खालामनानै रिल्स बानायग्रा सासे आइजोजों लोगोसे माखासे गाज्रि माने देहायारि सोमोन्दो खालामग्रा माखासे हौवाफोर आरो हिन्जावफोरखौ रायजोफ्रा हमनानै पुलिसनो गथायदों आरो नेक्स्ट आपडेटआ जागोन गुवाहाटीआव माखासे उन्दै सिख्लाफोरखौ बा बर' सिख्लाफोरखौ थगाय थगाय लिंहरनानै रांनि लब दिन्थिनानै मोनसे कम्पानियाव बा रिल्स इन्डिया होननाय मोनसे कम्पानियाव थगायनानै लिंलांनानै गाज्रि सोमोन्दो खालामहैग्रा बा गाज्रि खामानियाव बाहायहैग्रा हमजादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। तो लोगोफोर आं गिबियावनो नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ होग्रोनो नागिरदों जाय सासे आइजोआ ओरैबायदि गाज्रि रिल्स बानायनायनि थाखाय बा नायथावै माखासे कन्टेन्टफोरखौ लानानै रिल्स बानायनायनि थाखाय रायजोफोरा हौवाफोर हिन्जावफोर ज' हमनानै बिनि गोदनायाव सेन्देलनि माला गानहोनानै मोखाङाव हांगार सुनै फुनहोनानै लामा थिं दामनानै थाबायहोदों आरो बेजों लोगोसे माखासे हिन्जावफोर आरो हौवाफोर सानै हौवाफोर आरो सानै हिन्जावफोर गाज्रि सोमोन्दोआव माने थाग्रा बा देहायारि सोमोन्दो खालामग्रा बैसोरखौबो रायजोफ्रा हमनानै पुलिसनो गथायना होदों। तो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लागोन। दा भिडिअआव जाय हमजानाय हिन्जावसाफोरनि माखासे फेसखौ दिन्थिनाय जायाखै। नोंथांमोना बेवहाय गोबां कमेन्ट खालामना सोंहरनो हागौ दे गोबां कमेन्ट खालामना सोंहरो भिडिअखौ मानो फेस दिन्थिया मानो क्लियार होआ मानो ब्लार खालामो। मानोना इउटुबनि माखासे गाइडलाइनफोर दङ बैफोर गाइडलाइनखौ फल' खालामाबा इउटुबाव गोबां स्ट्राइक हरो इउटुबा गोबां माने कमिउनिटिनि गाइडलाइन हरो बेखायनो फेसफोरखौ जानला मोनला फेसफोरखौ दिन्थिनो हाया। सोरबा हिन्जाव मानसिनि गाबनाय सोरबा गथ'नि गाबनाय सोरनिबा लंथं माने गथ' उन्दैफोरनि लंथं भिडिअ बा बायदिसिना थै गनाय बेफोरबायदि भिडिअफोरखौ माने ब्लार खालामनो गोनां जायो। तो नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। Ông vai chào. Kalau udah enak. थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय माबायदि अबस्था खालामदों गाज्रि एक्टिं खालामनानै रिल्स बानायनायनि थाखाय बेहाय ज' गासिबो जमा ओरैबायदि माने लाजि फोनांबाय बेखौ ओरैबायदि माने थाबाय होदों थिं दामै थुरसि बुयै नुखादोंना नोंसोरो धाकिनफोरखौनो दामलाबायदों ओरैबायदि माने हारला आरो बे सासेजों लोगोसे सानै हौवाफोर आरो सानै हिन्जावफोर बिसोरखौबो माने हमनानै पुलिस थानायाव गथायनानै होदों आरो बा पुलिसफोरनो गथायना होदों। तो बे जाथायानो जादों सिलचरनि कुकुराबारि होननाय गामिनि जाय हमजानाय आइजोफोरा सिलचर कुकुराबारि गामिनि आरोना बैसोरो हमजानायफोरा। तो नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो होनो नागिरदों जाय गुवाहाटीआव गोबां उन्दै सिख्लाफोरखौ लिंहरनानै बा थगायनानै लिंहरनानै थाखानि लब दिन्थिनानै फैसानि लब दिन्थिनानै ओरैबायदि माने गाज्रि फासायहैयो ओरैबायदि गाज्रि खैफोदाव खोलैहैग्रा माखासे सुबुंफोर लिडारफोर गाज्रि सोमोन्दो खालामग्रा लिडारफोरखौ हमनो मोनदों। तो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। itu aja bapak real India ঠিক আছে itu বস আসলে আমার এটা বস মই মানে কি বলবো ইয়ার কি আছে গম পাইছ না এনে পয়সা দেখাই পেলাই ছোৱালী কি কৰে কচোন কি কল কৰিছিলা তোমাক লগ দেখাই না ভাল মোৰ তাতে পইচা আছে মা সামনে বিজিং
এনেকুৱা মানুহ থাকিলে ৰিয়েল ইণ্ডিয়া কি হ'ব ইয়াৰ ফিউচাৰ কি হ'ব কিমান পাইছে তুমি এক ৰাতি থাকি পইচা পোৱা নাই একটা কও দিয়া নাই ইমান পইচা টকা আছে সিৰফ মিঠাই খুৱাই পেলাই তোমাক এয়া কৰিলে নেকি বেয়া কাম কৰিল ন ঠিক আছে এতিয়া थारैनो नोंथांमोना नुबाय माबायदि अबस्था दा बिसोर बायदियानो जोंनि माखासे उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ जोंनि बर' मानसिखौ बांसिन टारगेट होयो दे जाय गुबुन जातिफोरा बांगाल मुस्लिमफोरा जोंनि बर' सिख्लाफोरखौ बा उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ बिराद टारगेट खालामो बांसिन नोजोर होयो आरो बांसिन फासायनो नाजायो आरो माखासे जोंनि बर' सिख्लाफोरा मा जायो उन्दै उन्दै बैसोनि उन्दै सिख्लाफ्राबो माने थाखानि लब नुयोब्ला माने बांसिनाव बांसिन गासैबो नङा 100आव 80%आ बेफोरबायदि माने मालायनि थाखा लब दिन्थिनाय एबा मालायनि मोजां मोजां बुंनायफ्राव माने बारसोमोबा गोजोम होयो बेफोरावनो बिराद फासि होयो नोंथांमोनाथ' गोबाङानो नुगासिनो ससियेल मिडियायाव सामफ्रामबो बर' हिन्जावफोरा माने खारफालांनाय फासि जानाय बा बायदिसिना बिराद खैफोदाव गावनि लाइफखौ माने बरबाद खालामना लानायखौथ' नोंथांमोना नुगासिनो दा बेफोरबायदि बिराद जागासिनो दा नैबे माखासे सुबुंफ्रा हमजाबाय गुवाहाटीयाव बा रिल्स इन्डिया कम्पानि होननाय मोनसे बेफोरबायदि कम्पानि दं होननानै दा बेहाय गोबांफोर सिख्लाफोरा मावहैयो बा गोबांफोर सेंग्राफोराबो जा सिख्लाफ्राल' नङा सेंग्राफ्राबो माब्लाबा समाव फासियो दा मैया नोंथांमोना नायदोंना नायाखै गुवाहाटीयाव 2 हारसा हिन्जाव हमजादों माने बिसोरो माखासे सेंग्राफोरखौ एसे उन्दै उन्दै सेंग्राफोरखौ माने थगायनानै लिंहरो ओमफ्राय रेड लाइट एरियाफोराव लांनानै बा रावबो नुयि जायगायाव माने ओरैबायदि भितर जायगाफ्राव लांनानै बै सेंग्राफोरखौ थाखा लुटियो बा रां लुटिनानै बिथांमोनखौ माने गाज्रि अबस्था खालामना होग्रा माखासे आइजोफोरबो दं गुवाहाटीयाव ओरैबायदि जायगा दङ जाय जायगाफ्राव माने थाङोब्ला जायफोरा गुवाहाटीयाव थांनानै गुवाहाटी नोगोरमाखौ नुहैबाय गुवाहाटी नोगोरमायाव बेरायहैफेरबाय बिसोर गासैबो मिथिखागौ गुवाहाटी बायदि जायगाया मा जोंनि नुसुंसेनिनो जायगा जोंनि नुसुंसेनिनो टाउन बेबायदियावनो जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा ओरैबायदि थगायजाहैयो ओरैबायदि गावनि फिउचारखौ बरबाद खालामना लाहैदों आरो सिख्लाफोरजों लोगोसे सेंग्राफ्राबो ओरैबायदि लाइफखौ माने बरबाद खालामना लाहैयो थगायनानै माने गोबां रां लुटि जाहैगासिनो आरो दा बे गुवाहाटी बायदि जायगायावनो आरो गोजाननिखौथ' बाद होबाव बेंगलर दिल्ली बिथिं माने साउथफोरनिखौथ' बाद होबाव जोंनि स्टेटनि जोंनि नसुंसेनि जायगायावनो माबायदि थगायजागासिनो दा गुबुन जातिफोरजों दा बेखायनो खावलायनो लुबैदों बैफोरबायदि जाय थगायनानै रांनि लब दिन्थिनानै मोजां मोजां बाथ्रा बुंग्रा मोजां माने कम्पानियाव ओरैबायदि खामानि ओरैबायदि मोजां ओरैबायदि दरमा होयो मालिकनि जानाय मालिकनि थानाय 18-20 हाजार दरमा होगोन फै ओरैबायदि मोजां खामानि दं होननानै बेफोरबायदि लिंहरनायाव माब्लाबाबो थांना सांग्रां जादों मालायफोरजों थगायजानायनिफ्राय एसे हुसियार जादों जोंनि बर' सिख्लाफोर आरो बर' सेंग्राफोर बेसेबां थगायजाबावनो हायोब्ला गुबुनखौ थगाय जों बर' सिख्लाफ्रा एसे सांग्रां जादों आरो जाय कम्पानि गुवाहाटीयाव कम्पानिफ्राव खामानि मावनानै थाहैनाय सिख्लाफोर दङ बा सिख्लाफोराल' थाया बेयाव गोबां आइजोफोरबो थायो गोबां हौवा हिन्जावफोरबो थायो बैसोर बायदियाबो एसे हुसियार जाना था दा बेफोरबायदि मालायनि फेक माखासे खैफोद बा खैसाराव गोलैहैनाङा दा बेफोरबायदि गोबां खैफोदफोराव माने गावखौ माने बारसोमना लानाङा आरो खैफोद गोनां लामायाव गावखौ दैदेननानै लानाङा दा बेफोरबायदि दा लोगोफोर नोंथांमोनाथ' बुजिखायो बयबो मिथिखायो बाहेरायाव थांब्ला मानसिया जेसांखिनि नोङो गामियाव थायोब्ला मोजां गोसोनि सान बा मोजाङै थानो नाजा नाथाय बाहेरायाव थांब्ला नोङो ओरैबायदि गोसोआ सोलायो न'आव जेरै थादों बाहेरायाव थानायनिया एसे आलादा जायो बाहेरायाव थांनाय लोगो लोगो नोंनि साननाय गोसोनि जे माखासे भितरिया माबाफ्रानो गासैबो सोलायजोबखायो आरो कनफिडेन्सफोरानो बेलेग जाखायो जेरै बाहेरा गुबुन जायगानिफ्राय लोगो मोनसिगोन बेबा माबायदि मोजां गाज्रि लोगो मोनो बहानिफ्रायबा लोगो मोनसिगोन बेबा माबायदि बेजों लोगो जासिगोन बे लिंलांसिगोन बेजोंनो माने गोसोफोरा गाज्रि जालांनानै उनाव माने गावखौनो गाव बिराद खैफोदाव खोलैहोनो गोनां जायो दा बाहेरायाव थाहैनायफ्रा दा उपाय गैया थाहैयाब्लाबो जाया फारसेथिं गामियाव थाब्ला गोदाव सोराव खामानि दामानि गैया
बहानिफ्राय फैसा मोनगोन मा मावनानै फैसा मोनगोन दा बेफोरबायदि माने गोबां प्रब्लेमाव गोलैनो गोनां जायो न'आव थाबा गोसोखौ ओरैबायदि उरां फारां फाल्तु मोनबाय थायो नालाय ओंखायनो सानो बाहेरायाव थांनानै एसे एनै कम्पानिफ्राव मावनानै गावनि लाइफनि थाखाय माबा मोनसे खालामहैनोसै बा रांफोर खामायनानै गावनि नांगौखिनिखौ मोनो खोमा दा बेफोरबायदि आरजिहैनो हायो खोमा बेफोरबायदि साननानै थांसिगोन सेंग्रायानो जा सिख्लायानो जा नाथाय ओरैबायदि गोरोन्थि लामायाव आगान सुरैफ्लांसिगोन दा बेफोरबायदि बिराद जायो आरो थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बुजिखागौ गासैबो दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो जाय हमजानाय बै सेंग्राफोर दा बिसोरखौथ' माने खमसे खम बिराद साजा होनांगौ आरो हमनानै ओरैबायदि हगारथारना बेफोरबायदि खालामनांगौ जायफोरा हमदों बिसोरो जोबोद मोजां खालामदों बै भिडिअ क्लिपखौ होनायनि थाखाय नोंथांमोनाथ' फेसखौनो नुखाबाय दा हुसियार जादों जायफोरा गुवाहाटिफोराव खामानि मावदों सेंग्रा सिख्लाफोर नोंथांमोनाबो गोबां हुसियार दा गोबां दायो गोख्रों राहा लागासिनो गुवाहाटियाव सानफ्रामबो नुगासिनो हमजानाय आरो पुलिसफोराबो गोबां राहा लागासिनो आरो जोंनि बर'नि माखासे गौथुमारिफ्राबो गोबां राहा लागासिनो बेफोरनि सायाव दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोन